Shirt Nursery Vlogs. Hello लोगोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि बे गोदान भिडियोआव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनाय जाबाय लोगोफोर। दिनैनि बे गोदान भिडियोनि गेजेरजों आं नोंथांमोननो जोंनि गामिनि लामानि थासारिखौ दिन्थिनो सानदों आरो माबायदि नायनानै लादो लोगोफोर। भिडियोआ माबायदि जायो नायलांबाय थादो लोगोफोर। आरो आं मिजिंथियो दि बे भिडियोनि गेजेरजों नोंथांमोना नायनानै एसेब्लाबो गोजोननाय मोनगोन। भिडियोखौ नायलांबाय थादो लोगोफोर जोबजासिम। Hello guys, ini yang bol keliau, Kumtajura. दायो आं बल खेलायाव थांनो नागिरदों लोगोफोर। बेलासिबाय 3 रिंगासो जाबाय खोमा। 3 रिंगानि एसे बारबाय लोगोफोर। दा आं जाय लामायाव सालायबाय थादों, साइकेल सालायबाय थादों, बे लामायानो जों गामिनि लामा लोगोफोर। नायलांबाय थादो भिडियोखौ। बिराद मोजां अन्थाइ होदों लोगोफोर। 1 इयारनिबो बारा जाबाय। 1 इयारनिबो बारा जाबाय बे अन्थाइखौ होनाया। साइकेल सालायोबा नोंसोरबो एसेबाबो गोजोननाय मोनगोन लोगोफोर। फैनानै सालायफैनायनो हागोन जों गामिनि लामायाव। आरो लोगोफोर गामिखौ मिन्थियाबोला आं डिसक्रिपसनाव आंनि डिटेल्स होना होगोन, नायनानै फैनो हागोन लोगोफोर। बेलासि जानायखाय भिडियोखौ स्लेर नुदों। Don't think with it guys. लामाया अबस्था खराबखा। बैट्रि सालायबाबा दायो आं मोनफैबाय खुंख्राजरानिफ्राय कान्जि बाजारसिम थांग्रा लामारा। यो चेन जालां नुयोलै नोंसोरखौ। आयु रलै दसे केमेरा खालामनो मा आया गेजेर नायबावग्रा। हिमालय हाजोखौ नुहुरलायबावोसो माथो। हाजोनिफ्राय फैनाय दै होनदो। आयौ गलाङोलाय सयथिबो। थांनाय दैज्लांनि दैबानाजों माबायदि जादों नुबाय। खुंख्राजरनिफ्राय कान्जि बाजारसिम थांग्रा लामाया माबायदि अबस्थायाव दं दायो। एसेथ' गोथौ जायो सोरबा। बे दैया हाजोनिफ्राय फैयो लोगोफोर, हाजोनिफ्राय फैयो। बिराद गोथौखा बेयाव। खुंख्राजरायाव बल खेलायाव थांसैलाय दायो। बल खेलायाव थां। Oh no! लामाया खुंख्राजरा टु कान्जि बाजार होनदो। भिडियोआ एसेनोसै लोगोफोर। भिडियोखौ अननानै शेयार खालामना होदो।